हेलो गुड मर्निं बयनिसिमबो आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो बयखौबो बरायलांबाय। दायो आङो नै दिनैहाय गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आरो नोंसिनि खाथियाव आङो भिडिअखौ बेनिफ्राय स्टार्ट खालामलांसै सनाफोर बयबो अननानै जोबजासे नायनानै होबानो जाबाय आरो नायनानै जुदि मोजां मोनथारदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो। सनाफोर थास' आथिं सायबाय आंहा बाजारनिफ्राय लाबोनाया दाख्लैहाय बेखौ जानोसैलाय ना गोरानजोंहाय। थास' आथिंखौ मोननो थांलाहाय सनाफोर जा नागिरबाबो मोननो नागिरला। बिराद गोथाव जाबाय दा बायदियावहाय ना गोरानजोंबो गोथाव जायो। आंहाथ' सिन्थासो खालामबाय अमाजों जानो ना अमा बेदर गोरानजों जानो ना गोरानजों जानो होननानै। दा नायसै र' माजों जानाय जायो। थास' आथिङा बिराद गोथाव जाबाय सनाफोर मोननो थांलाना, ओमफ्राय बिगुराबो एसे खारबाङा जाबाय आरो। बिराद गोथाव मोनो आङो थास' आथिं ओंख्रिखौहाय सनाफोर। नोंसोर माबायदि मोनो? जानो गोथाव मोना मोना? आं बिराद गोथाव मोनखायो आरो। थास' आथिङा सायनानै बेखिनिल' जाबाय। दायो थास' आथिंखौबो सायजोबनो हायासै बिगुरा रासिथाबनायनि थाखायनो। उसुमैबो एसे खानानै लाखाबाय आङो थास' आथिङाव होनो। उसुमै एसे होनानै संनोसै मेजेरस्रोसो जानोसै आरो। उसुमै होबा गोथाव मोनो। दायो बेखौबो खानानै लाखाबाय आं उसुमैखौबो। न'आवनो दंखायो, न'आवनो एसे गायनानै लादों आङो लाबोनानै फबनानै लाफैदों आं हा गोदान खोनायावहाय। मालाबा नांगौबा मोना नालाय। एवबाय आं नै सनाफोर थास' आथिं होसननो थाखाय। बांद्रायफोरा ना गोरान होबा थावनाय मोना आङो, बेखायनो ना गोरानखौ बारा बुरजा होआ आरो आं। बेखौ होबाय आरो थास' आथिं बांद्राय बुरजा नंखाया नालाय बेखिनिखौ होनोसै आरो। एवना लाबाय आं दायो थास' आथिंखौ होसनसै आरो। थास' आथिंखौ दायो होसनहरसै आं। जा खस्थ' सायनानै संबाय आं बे थास' आथिंखौ। हाबाबनो सायनायावनो बिराद गोबावखा। उदै सागानि थास' आथिङा बेखिनिल' आरो बेखिनिल' जानो सायनानै रानखांजोब्बायमोन ना बिगुरा सायनोनो हायासै आं। जाखिनि मोनो एसे सायबाय आरो। जायो नै दै हरबाय आं सनाफोर थास' आथिङावहाय गोदौ होथोंसै, एसे गोदौ हाबग्रोथोंसै आरो खोबना दोनथोंसै दसे। नाखौबो होसनहरखाबाय आं। गोथाव जाखाबाय दा बे माइदि हाबबाय दे सनाफोर थास' आथिङा बरिया गोथाव। थास' आथिं ओंख्रियाबो जासिगोन सनाफोर। थास' आथिं ओंख्रिया मेरला खांसैसो दायो। ओंखाम जानो लाबाय नै सनाफोर थास' आथिं ना भाजा। बानलुआथ' 10थासो लाखाबाय खोमा आङो जानो। ओंखाम जाना लाग्रोसै सनाफोर दायो। ओंखाम जानोसैलाय आं सनाफोर दे थास' आथिं ना गोरान। नोंसोर नुखादों आं संनायखौ। बरिया गोथावखा थास' आथिं दाबायदियाव मोननो थांला। सायनायावबो जि खस्थ' सायदों आं सनाफोर। बरिया गोथाव जादों। आरो बेबो नैबे नोमबाजै लुदावगिरि संनाय सोरबा बासिनो हायो। नै ना गिदिरखौ लालायबाय फिसाजोनो एसे फिसाखौ होलायबाय सनाफोर। आंहा बुरिबायना आंहा एसे गिदिरखौ लालायबाय आरो फिसानो फिसाखौ होबाय आं। थास' आथिं बिराद गोथाव जामारदों सनाफोर। Kenapa? Biar kita mencoba prosesnya.